गिबियावनो साफ्रोमखौबो जोंनि सासेल' बासायगिरि प्रभु जिसुनि मुङाव आं बे सुंद' मेसेजनि गेजेरजों बरायग्रो हरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां दं होननानै। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनांथि बाथ्राखौ फोरमायनो सानदों आरो आं आसा खालामो बे सुंद' मेसेजआ जों साफ्रोमबोनि जिउआव मोनसे थुलुंगानायखौ लाबोगोन आरो जोंखौ मदद खालामगोन होननानै। बेखायनो लाइफआव जुदि नोंथांमोना बे मेसेजनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला बे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामदो। लोगोसे मोनसे आंनि रिक्वेस्ट, नोंथांमोना बे मेसेजखौ जोबजासिम नाय, अब्लासो नोंथांमोना बे मेसेजनि गुबै बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनो हागोन। अब्ला नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनो मोनखाबाय जे नोंथांखौ रावबो मदद खालामनो हाया बा नोंथांनि लाइफखौ रावबो सोलायहोनो हाया। बे बाथ्राखौ दिनै आं मानो बुंदों बिनि बिसय आं नोंथांमोननो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों फोरमायनो सानदों। नोंथांनि लाइफखौ बा नोंथांखौ मानो रावबो चेन्ज खालामनो हाया बा नोंथांखौ रावबो मानो मदद खालामनो हाया? मानो होनोब्ला इसोरा जेब्ला मानसिखौ दादों अब्ला रिमट कन्ट्रलनि समान मानसिखौ इसोरा दायाखै। साफ्रोम मानसिनि लाइफआव इसोरा फ्रीडम विलखौ होदों। इसोरा सायख'नानै लानो हानाय बायदि मा होदों? गोसोखौ होदों। जेरै आं नोंथांमोननो बुंखाबाय जे इसोरा मानसिखौ जेब्ला दादों रिमट कन्ट्रल बायदि दायाखै। जेरै जोङो टिभिखौ जेब्ला नायो अब्ला मा खालामनो हायो? जोङो गावनि गोसो बायदि, गावनि इस्सा बायदि जोङो चेनेलखौ गंसे फिसा रिमटनि गेजेरजों जोङो टिभिखौ चेन्ज खालामनो हायो, चेनेलखौ बदलायनो हायो, अफ अन खालामनो हायो। गंसे गेदेर गारिखौ बा गंसे गेदेर फ्लाइटखौ, गंसे गेदेर जाहाजखौ बिनि स्टारिंनि गेजेरजों मा खालामनो हायो? बिनि हेन्डेलनि गेजेरजों बेखौ मा खालामनो हायो? बेखौ कन्ट्रल खालामनो हायो। बेफोरबायदि इसोरा मानसिखौ दायाखै। इसोरा जेब्ला मानसिखौ दादों अब्ला सायख'नानै लानो हानाय बायदि साफ्रोमबोनि जिउआव इसोरा मा होदों? मा फ्रीडम विल होदों, फ्रीडम गोसो होदों। जाहाथे जोङो गावनि गोसो बायदि, गावनि इस्सा बायदि जोङो सायख'नानै लानो हायो बा जोङो नायनो हायो, जोङो मावनो हायो। बेखायनो दिनै जोंनि लाइफआव जेब्लासिमहालागै जोङो थांखि लाया, डिसिसन लाया, सायख'वा, अब्लासिमहालागै जोंनि लाइफआव सोलायनाया फैनाय नङा बा नोंथांखौ रावबो मदद खालामनो हानाय नङा। नोंथांनि लाइफआ सोलायनाय नङा। दिनै आं नोंथांमोननो बा सोरखौबा दिनै आं मोजां एडभाइस होनो हागौ। नोंथांखौ गोबां सम बाहायनानै आं बुजायनो हागौ, फोरमायनो हागौ, काउन्सिलिं खालामनो हागौ। नाथाय जुदि खोनासंग्रा मानसिया सायख'वा बा डिसिसन लाया, थांखि लाया, अब्लासिमहालागै बिनि लाइफआव मा जानाय नङा? चेन्जिंआ फैनाय नङा, सोलायनाया फैनाय नङा। दिनै बे समाव आं नोंथांनि ध्यानखौ बाइबेलनि मोनसे अध्यायनि फारसे लानानै थांनो सानदों। जुदि नोंथांनाव बाइबेल दङब्ला नोंथाङा आंजों लोगोसे नायजाबनो हागोन। हुदा बिजाबनि 30 बालाबनि 19 सिरियाव इसोरनि बायख'आ बुंदों। हुदा बिजाब 30 बालाबनि 19 सिरियाव, नोंसोर सायख'नानै लानो हानाय बायदि दानो आङो नोंसोरनि सिगाङाव थांनाय आरो थैनाय, इसोरनि बोर आरो सावखौ दोनबाय। आरो आङो सोरगो आरो पृथ्वीखौ लेंहरनानै साखि फसंबाय। नोंसोरो गोथांखौ सायख'नानै लादो, नोंसोरहा आरो नोंसोरनि जोलैफ्रा थांनानै थागोन। बेवहाय इसोरा गावनि सायख'नाय फोलेर, जाथि, समाजनि फारसे इसोरा बुंदों जे नख्रां आरो पृथ्वीखौ दिनै आङो साखि दोननानै नोंसोरनि सिगाङाव गोथां आरो थैनाय, साव आरो बोरखौ दोनबाय। आरो आंनि हास्थायनाया बेनो, आंनि इस्साया बेनो जे नोंसोरो गोथांखौ सायख'नानै ला बा बोरखौ सायख'नानै ला, जाहाथे नोंनि जिउआव, नोंनि न'खराव आरो नोंनि फैगौ फिरियाव, नोंनि समाजाव मा मोननो हायो? बोरखौ मोननो हायो आरो गोथांखौ मोननो हायो।
दिनै लोगोफोर जोङो रावखौबो दोष होनो हाया, जों दिनै रावखौबो दाय होनो हाया। जोंनि गोबाङानो मा होयो जे गावखौ साननानै नायाब्लासिनो जोङो गुबुनखौ दाय होयो जे बिनि थाखायनो बेफोरबायदि जाबाय, बैनि थाखायनो बेफोरबायदि जाबाय। नाथाय जेब्लासिमहालागै जोङो गावनि इस्साखौ जेब्ला जोङो बाहाया, इउज खालामा, अब्लासिमहालागै जोंखौ रावबो बाहायनो हाया। फर एग्जाम्पलि दिनै जोंनि गोबाङानो बुङोना जे आंनि लोगोफ्रा बारे बारे आंखौ फर्स खालामनायखाय, बारे बारे आंखौ मा खालामनायखाय, लोंनो थिननायखाय बा जानो थिननायखाय बा आंखौ लेंहरनायखाय, बारे बारे आंखौ रिक्वेस्ट खालामनायखाय आङो गावनि लोगोनि रिसपेक्टखौ लाखिनो थाखाय, मान सन्मानखौ लाखिनो थाखाय दिनै आङो मावबाय, जाबाय, लोंबाय होननानै जोंनि गोबाङानो बुङो। आरो उनावहाय मा बुंगोन, मा जे आंनि लोगोफ्रानो आंखौ बेफोरबायदि खालामबाय होननानै। नाथाय आं नोंथांखौ मा बुंनो सानो, नोंथाङा जेब्लासिम गावनि इस्साखौ जेब्लासिमहालागै नोंथाङा बाहाया, जेब्लासिमहालागै नोंथाङा डिसाइड खालामा, डिसिसन लाया, सायख'वा, अब्लासिमहालागै नोंथांखौ रावबो इउज खालामनो हाया। मानो होनोब्ला सायख'नानै लानो हानायखौ इसोरा नोंनि लाइफआव होदों, नोंनि जिउआव होदों। सोरबा लोगोआ नोंखौ जानो थिननायाव, सोरबा लोगोआ नोंखौ लेंहरनायाव, सोरबा लोगोआ नोंखौ मावनो थिननायाव नोंथाङा मावो आरो मावा, बेयो नोंथांनि सायाव दिपेन्ड खालामो, नोंथांनि सायाव सोनारो। दिनै आं जागायजेननायाव नोंथांमोनखौ बुंदों जे नोंथांमोना बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम नाय होननानै बुंदों। नाथाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायो नाया, बेयो सोरनि सायाव सोनारो? बेयो नोंथांनि सायाव सोनारो। मानो होनोब्ला इसोरा नोंथांनो सायख'नानै लानो हानाय बायदि फ्रिदम विल होदों, सायख'नानै लानो हानाय बायदि नोंथांनो इसोरा मा होदों? गोसो होदों। बेखायनो जोङो जेरै सायख'गोन, जोङो जेरै डिसिसन लागोन, जेरै जोङो थांखि लागोन, बेफोरबायदिनो जोङो मा मोनगोन? बिनि फिथाइखौ जोङो मोनगोन। दिनै आं नोंथांमोनाव सोंनो सानो, सिरियासलि आं सोंनो सानो, जुदि नोंथाङा दुखुआव दङब्ला, नोंथाङा जुदि खैफोदाव दङब्ला, नोंथांनि लाइफआव, नोंथांनि न'खराव जुदि गोजोन खुसि गैयाब्ला, सान्थि गैयाब्ला, रंजानाय गैयाब्ला, मानो? नोंथाङा साननानै नाय। साननै सानथाम, बोसोरसे बोसोरनै, मास मोनथाम मोनब्रैनि सिगां नोंथांनि लाइफखौ नोङो साननानै नाय। नोंथाङा एसे समनि फारसे बेक थांफिन, जे नोंथाङा मा मावदोंमोन, मा बै मावनायनि फिथाइखौ नोंथाङा बे समाव मोनाखैथ'। दिनै जोंनि लाइफआव, जोंनि न'खराव, जोंनि समाजाव मानो दावराव दावसि, मानो गुलाय गुजाय, मानो गोजोन आरो सान्थि गैया? मानो होनोब्ला दिनै मानसिया गावनि इस्साखौ गावनि हामजानाय बायदि, गावनि लुबैनाय बायदि दिनै मा खालामदों? बाहायदों, सायख'दों, डिसिसन लादों, थांखि लादों। बेखायनो बेनि फिथाइखौ दिनै जोङो जोंनि समाजाव आरो जोंनि न'खराव दिनै नुनो मोनगासिनो दङ। मानो होनोब्ला इसोरा जों साफ्रोमबोनि लाइफआव दिनै सायख'नानै लानो हानाय बायदि दिनै जोंनो गोसो होदों। दिनै जोंनि गोबाङानो बुङो, मा बुङो? जे इसोर दंब्ला मानो बेफोरबायदि जानो मोनखो? इसोर दङब्ला दिनै मानो हमथायासै? इसोर दङब्ला मानो बेफोरबायदि जानो मोनखो? इसोराथ' अनसुला, इसोराथ' जोंनि लाइफआव गाज्रिखौ हास्थाया, इसोराथ' जोंनि हानिखौ लुबैया। थेवब्लाबो मानो दिनै जोंनि न'खराव, जोंनि समाजाव, जोंनि लाइफआव मानो दुखु, मानो खैफोद, मानो गाबनाय, मानो मेगनाव मोदै? मानो होनब्ला मानसिया गोरोन्थि सायख'नायनि थाखाय, गोरोन्थि डिसिसन लानायनि थाखाय दिनै मानसिनि लाइफआव गोजोन गैया, सान्थि गैया। गोजोन गैया, सान्थि गैया। दिनै लोगोफोर, गोबां बेफोरबायदि रुल्स रेगुलेसन दङ, डिसिप्लिन दङ। नोंथाङा र'डआव थाङा मानो, र'डआव बाइक सालायनायनि लिमिट दङ, राइट? मानो लिमिट होदों? जाहाथे एक्सिडेन्टनिफ्राय मानसिया बारग'नो हायो।
दिनै मानो बाइक सालायोब्ला हेलमेट गाननायनि रुल्स बानायदों जाहाथे एक्सिडेन्ट जायोब्ला मा खालामनो हायो जों बासायजानायखौ हेलमेटनि गेजेरजों मोननो हायो। नाथाय दिनै आं नोंथांमोननो मा फोरमायनो सानदों, दिनै रुल्स रेगुलेसन थासेयावबो दिनै जोंनि गोबाङानो लिमिट क्रस खालामनानै मा जायो, मा एक्सिडेन्ट जायो। दिनै रुल्स रेगुलेसन थासेयावबो, दिनै ट्राफिक पुलिस थासेयावबो जोङो मा हेलमेट गाना आरो बिसोरनिफ्राय जोङो बारग'नो हास्थायो। आरो बिनि गेजेरजों दिनै जोंनि गोबां मानसिया थैगासिनो दङ एक्सिडेन्टनि गेजेरजों। बिना हेलमेट गानाल'सिनो बाइक सालायनायनि थाखाय दिनै गोबाङा जिउ गोमानांगासिनो दङ। बेफोर गासैखौ मिथिसेयावबो दिनै जोंनि गोबाङानो हेलमेट गाना आरो स्पिड क्रस खालामो। बेफोर गासैबो जोंनि इस्सा बायदि जायो, जोंनि हास्थायनाय, जोंनि साननाय हनाय बायदि जायो, जोंनि डिसिसन बायदि जायो। जोङो बाइकखौ बेसेबां स्पिडाव सालायगोन बेयो जोंनि सायाव डिपेन्ड खालामो, जोंनि सायाव सोनारो। जोंदि बाइकखौ जुदि लिमिट क्रस खालामोब्ला बेवहायदि इसोरा फैनानै जोंखौ हमथागोन बे नङा। मानो होनब्ला इसोरा जोंनो सायख'नानै लानो हानाय बायदि गोसो होदोङो, फ्रिडम उइल होदोङो। जोङो बाइकखौ बेसेबां स्पिडाव सालायगोन बे जोंनि सायाव डिपेन्ड खालामो। अर जोंबाय थानायाव जोङो गावनि आखाइखौ सोना लायो लाया बेयो जोंनि सायाव सोनारो। जोङो बाइक सालायोब्ला हेलमेट गाना बे जोंनि सायाव सोनारो। दिनै जोंनि आखायाव एन्ड्रइड मबाइल दङ। बे एन्ड्रइड मबाइलाव जोङो मा फिल्म नायगोन, मा पिक्सार नायगोन, मा फट' नायगोन बेफोर गासैबो जोंनि सायाव डिपेन्ड खालामो। आरो जोंनि डिसिसन लानाय बायदिनो, जोंनि सायख'नाय बायदिनो जोङो बिनि फिथाइखौ मोननांगौ जानानै फैयो। दिनै जोंनि गोबाङानो बुङो मा जे इसोरा जोंनि लाइफआव खाफालखौ लिरना हरदों होननानै। दिनै जोंनि गोबाङानो खाफालनि फारसे फोथायो। नाथाय बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानो, इसोरा गाबोन मा जागोन, समफोर मा जागोन, बोसोरनै बोसोरथामनि उनाव जोंनि लाइफआव मा जागोन बेफोर गासैखौबो मिथिगौ। नाथाय इसोरा जोंनि लाइफआव खाफालखौ लिरना हराखै। फर एग्जाम्पलि नोंथांनि आखायाव ओंखामनि थोरसिया जेब्ला फैयो, बानायनानै होग्रा मानसिया बानायबाय आरो लाबोनानै होफैग्रा मानसिया नोंथांनि टेबोलाव ओंखामनि थोरसिखौ लाबोना दोनफैनानै बेखौ नोङो जायो जाया बे नोंनि सायाव डिपेन्ड खालामो, नोंनि सायाव सोनारो। बे नोंनि सायख'नाय बायदि जायो जे आं ओंखामखौ जागोन ना जाया। बियो इसोरनि लिरना हरनाय खाफालाव लिरनाय बायदि नङा। जेब्ला नोङो गोसो जागोन आं जानोसै, आरो जेब्ला नोङो गोसो जानाय नङा आं बेखौ जानाय नङा, बेयो नोंनि सायावसो डिपेन्ड खालामो। दिनै उद्धारनि बिसयबो इसोरा बुंदों। जननि 3:16 बुंदों, इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसा हौवाखौ बे संसाराव थिनहरबाय। जायानो बेखौ फोथायगोन बेहानो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। जायहानो बेखौ फोथायगोन मिन्स बेवहाय अपसन दङ। सायख'नानै लानो हानाय बायदि बेवहाय मा दङ, अपसन दङ। जायआनो फोथायगोन इसोरा गासैखौबो मावनो हायो, बेवहाय जेबो डाउट गैया। इसोरा गासैखौबो मावनो हायो। आरो इसोरा माखौ हास्थायो, इसोरा बेखौनो हास्थायो जे सासेबो नस्थ' दाजाथों होननानै। थेवब्लाबो दिनै जोङो नस्थ' जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। इसोरा गासैनिबो लाइफआव मोजांखौनो प्लेन खालामदों, बाइबेलाव बुङो। इसोरा गासैनिबो लाइफआव मोजांखौनो प्लेन खालामदों। थेवब्लाबो दिनै जों संसाराव मानो गाज्रिखौ नुनो मोनो? मानो होनोब्ला जायआनो बेखौ फोथायगोन बेहानो जोबनो गैयै गोथांखौ मोननो हागोन होननानै बुंदों। मिन्स अपसन। बेवहाय जोङो गावनि गोसो बायदि सायख'नो हायो। दिनै जोंनि गोबाङानो दिनै जिसु ख्रिस्ट'नि बागै मिथिबाय। दिनै जोंनि गोबाङानो सैथो आरो नंखायनि बागै मिथिगौ जे बेखौ मावोब्ला मा जागोन, बेखौ खालामब्ला मा जागोन, बेखौ नायोब्ला मा जागोन, बेखौ बुङोब्ला मा जागोन। जोंनि गासै मानसियानो मोजां आरो गाज्रिखौ मिथिगौ। नाथाय मिथिसेयावबो दिनै गोबां मानसियानो मावनाङि खामानिखौ मावो, नायनाङि खामानिखौ नायो, खालामनाङि खामानिखौ खालामनायनि थाखाय दिनै जोंनि लाइफआव, जोंनि समाजाव, जोंनि न'खराव मा
गोजोन गैया, सान्थि गैया, गाबनाय, दुखु, मोदै। बेनो दिनै लोगोफोर जों मिथिगौ आरो बेयो जाबाय थानाय घटना। दिनै लोंनायनिफ्राय, निसा लानायनिफ्राय मा जायो? जोंनि देहायाव बेमार जायो, केन्सार जायो, राइट? निसा लानायनिफ्राय, लोंनायनिफ्राय जोंनि देहायाव खहा जायो, बेमार जायो आरो बिनि गेजेरजों गोबां मानसियानो दिनै थैगासिनो दङ। जों नुगासिनो दङ जोंनि समाजाव, जोंनि गामियाव, जोंनि न'खराव दिनै जों बेफोर गासै घटनाखौ नुगासिनो दङ। थेवब्लाबो दिनै जोंनि गोबाङानो गारनो नागारै दिनै लोंनायखौ इनक्रिज बारायगासिनोसो दङ। लोंनाय खामानिया आरो थैनायनि बिबाङा बारायगासिनोसो दङ। मानो? आरो गोबाङानो बिनि गेजेराव बुङो जे इसोरा दङब्ला, इसोरा जुदि मानसिखौ अनोब्ला मानो बासायफैयाखै, मानो हमथायाखै? वाइ? बिनि खारनानो जाहैबाय इसोरा बयनोबो सायख'नानै लानो हानाय बायदि गोसो होदोङो, फ्रिडम उइल होदोङो। इसोरा रावखौबो रिमट कन्ट्रल बायदि बानायाखै। बेनि थाखायनो दिनै मानसिया गावनि सायख'नाय बायदि आरो गावनि मावनाय बायदिनो बिनि फिथाइखौ जोङो मोननो हायो। बेखायनो दिनै आं नोंथांमोननो बुंदों, नोंथांखौ रावबो मदद खालामनो हाया, नोंथांनि लाइफखौ रावबो सोलायहोनो हाया। नोंथाङा सोरनिबा मोजां बाथ्राखौ खोनासंनो हागौ, बा नोंथांनो सोरबा मोजां एडभाइस होनो हागौ, नाथाय बेखौ लानाय लायि, मावनाय माविया गासैबो नोंथांनि सायावसो सोनारजोबो। मानो होनब्ला इसोरा नोंथांनो फ्रिडम उइल होदों, सायख'नो हानाय बायदि गोसो होदों। बेखायनो बेवहाय इसोरा बुंदों, सायख'नानै लानो हानाय बायदि नख्रां आरो फिरथिमिखौ दिनै नोंथांनि सिगाङाव साखि दोननानै आङो गोथां आरो थैनाय, बोर आरो सावखौ दोनबाय, जाहाथे नोंथाङा मोजांखौ सायख'नानै लानो हायो, बोरखौ सायख'नानै लानो हायो, गोथांखौ सायख'नानै लानो हायो, जाहाथे नोंथांनि जिउ, नोंथांनि न'खर आरो नोंथांनि समाज आरो फिरिया मा मोननो हायो? मोजां दिनखौ नुनो हायो, बोरखौ मोननो हायो, गोजोन आरो सान्थिखौ मोननो हायो। बे मेसेजखौ नायनायनि उनाव नोंथाङा मा डिसिसन लायो बे गासैबो नोंथांनि सायाव। आसा खालामो बे सुंद' मेसेजआ बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमबोनि थाखाय थुलुंगानायखौ लाबोगोन आरो मोनसे सोलायनायखौ लाबोगोन होननानै आं सानो। बे मेसेजनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै आरो मोनसे गुरै खावलायबावनाय जे नोंथांमोना जुदि बे मेसेजखौ मोजां मोनदोंब्ला आरो माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला नोंथांमोना बे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। थेंक इउ।